Strong busy लागासो इयो थुनांगौ ए आन्टिया बिजि सुग्रासो माब्रा बेदर भाजी आलुजों मा होनो हेलो एवरीवन वेलकम बैक टू माय यूट्यूब चैनल आंनि यूट्यूब चैनलाव नोंथांमोनखौ गासैखौबो बरायबाय आङो दा थांगासिनो आब' रैसुमै मोनानाव स' नोंथांमोना नायलांबाय थादो आंनि गोदान ब्लगखौ चलो हम हैं हजारों में अब की कमी जरा है हर चीज खास है अब है जो है वो समा है तुम रह सकी तो रबा है अब है जो है वो समा है तुम रह सके ऐसी जीत अब चाहे जिंदगी ऐसी जीत अब चाहे जिंदगी है गाइसमोन आब' मोनाव मोनसिगोन आरोना गाइसमोन नै आब' लानि लामा मोनबाय नोंथांमोननोबो खोन्थागोन नै ओंखारनो बादोंमोन नै भिडिअ मेना जोंहा सालों थांबाय ओमफ्राय दसेनो सिनो आरो नै सासेया बिराद गरम मोनदों मालाय नै नायहरदो बिराद लाजियो मानोना हामबायनो दस्राया ओंखाम खस्थ'सो जागासिनो आं मोजां जायो नालाय ओंखामफोरखौ गब गब जागायो ओंख्रि गैयाबाबो आब'आ बानलु खागासिनो लोगोनि न'आव बेरायहैनो थांनो नागिरदों एसे गोजान ना एसे खाथि खाथियावनो साइज थार नै बिनानावफोरा साइज नङा बुरि जाबाय आब'आ साइज आब'नि साय आंसो बुरि नै जोंहाना आजाया एक्टर जाबाय हे मामिखौनो बुयो नामा ओइ दाख्लै गाबबाय थानाया भिडिअ आं लादोहाय होनबाबो जि माबाखा आंबो माबानि होनबाय थानाया शुटिं लानो बिराद आब' बेनोमोन ना इयाव ओइ लोगो मोननाय मानाया बेनो नै आब'आ गोरोब फिल्माव बानायनाया न'आ नै बिनो आरो नुदो न'खौ न'आ बैनो नै बिजा आं दा बारा मोजां फुरा देखायनाय जानाय नंला आरोना नैबे आब'आनो बानायदोंमोन नालाय बेयाव बेखिनियाव बानायदोंमोन गोरिबानो बिराद भिउवार्स खारदोंलै आंनिया आयु आंनि लोगो मोनानि न'आव दसे फैबाय आरोना इसानाबो महनपुरावनो नालाय न'आ जोंनिनो क्लास फ्रेन्ड ओमफ्राय इसानाव फैफेरामोन आरोना फार्स्ट टाइम दिनै फैबाय थांनानै फैबाय आब' मोनानि न'आव मोनफैलायबाय जोंहा लोगोनि न'आव लोगोआ लेंहरनायखाय थांनानै फैखांबाय ओमफ्राय दा आब' मोनानाव ओंखाम जानोसै ओंखाम जानानै थांफिनसै आरो मानोना जोंखौ हर लाखिनो नागिरदों आब'आ ओमफ्राय थाया सानबाय आरोना हर मानोना जोङो थागोन होननाय प्लान गैखाया नालाय थागोन होननायनि मोनसे साननाय फैखानाय मोनबा जोङो हर थागोन दे आब' मोनानाव दिनै होननानै इदि एसे बुंलायलायबाथाय माने थानो लुगैयो आरोना ओमफ्राय बिदिनो थालांदो होनबाथाय एसे माने बोरैबा मोनो आरो गोसोखौ थाया होनखानानै फैखानाय नालाय जोङो हर थाया होननानै माने फैगोन ओमफ्राय थांगोन नालाय फैदो गाइस न' सिङाव आजा बा मालाय एक्सारसाइज गेलेदो आजाया गाइसमोन जों ओंखाम जानो नागिरबाय बेयो सबाय हांसो बेदर आरो ना गाइसमोन ओमफ्राय नै बिथांजोआ ओंखाम लाबोदों बिदिसो जिरायसिगोन आरो जोङो दा गरम जासिगोन एसे उखैबायबो नालाय ओंखामखौ जासिगोन आरो एबार जोङो नै भाजा लागायना दंबावो भाजा नै गाइसमोन बे ओंखाम
बे सबायजों हांसो बेदर नैबे बानलुजों संख्रि गाइसमोन नै गाइसमोन नैबे जुस ओंखामजों लोंगोन आरोना गाइसमोन लाब्रा लाबोदों नै लाब्रा बेदर भाजी आलुजों मा होनो बेखौ हांसो बेदर होननाय बरिया ना लोगोफोर पाति हांसो ना सिना हांसो सिनाया मायो गोसा गोसा गाबग्रा ना लासै लासै गाबग्रा सिनाया एसे फिसा फिसाखौनो गाबो ओमफ्राय पातिया एसे बोरैबा स्टाइल माने मा स्टाइल होनो बेखौ मिथिया आरो आं पातिखौ जाबा मा जायो पातिखौ जाबाथाय सिङाल' सायो जाहैबाय बेमारबो जायो आरो पाति हांसो जाबाथाय मोदोम सिंनि बेमारफोरा जाखाङो होननाय खोनादों आरो ओमफ्राय मिन्थिया पाति जाय बेमार दङ बेयो माने जीवन जिन्दगी पातिजों खुमब्राजों दाजाखा माने बेखौ जाबाथाय माने बेमार जाखाबाय आरोना नों बिदिनो बेमार जानायफोरा माने पसिनानै थानायफोरा माने जाखाङो बेनि थाखायनो पातिखौ जानायखौ साबधान ला बेफोरखौ सिनाफोरखौ जानाया जेबो नङा हांसो राजाफोरखौ जानाया जेबो नङा आरोना लोगोफोर नोंथांमोना बेखौल' एसे माबानानै ला आरो सांग्रांथि जानो नाजा आरो गुड एडभाइस जोङो दा शुरू करे तो हम लोग शुरू करे मेरे चैनल में शुरू करे आप लोग जरूर लाइक शेयर कमेंट करना और अगर नए हैं तो सब्सक्राइब कर लेना क्योंकि जाबायहाय नै आब'आ फ्रि नुजोबदों आख' खोमसिनालाय खोमसियाव खेवना लानांगौ सम नायनायनि ओंखामआ बारा जागोनलाय आजा दा जोङो जाहांबाय नै आजायाबो जागासिनो ना आजायाबो जानो नागिरबाय ना दे नै दा आं जाबाय होनदो जानो नागिरबाय माम जानोसै होनदो दे जाना ओंखाम जाखांबाय लोगोफोर जोङो नैबिथिंजाय आब'आबो नै जाखांबाय ना ओमफ्राय बिथिंजायबो जाखांबाय सासेया ओमफ्राय देखायलायनो लाजिसोयो मालाय जों लाजियाना लोगोफोर लाजिनानै मा मोनोना ब्लगारालाय आरो ना ब्लगखौथ' नोंथांमोननो देखायबाय थाखानांगोन जोबदो नोंसोरा रावबो गोलोमाखै जानानै आं बारा गोलोमालै बिराद गरम जादों आङो मोनालाय लांबाय आयु मोनाबायथ' आरो मोनालाय लांबाय हरसे थाबावनांगौमोन आलासि जानायानो जाथारदो आइसना आरो जोंहा थांनो नागिरबाय नै थांसैनो थांसैयाबो जोंहा डिस्टार्ब लगाय हेगार हरा एखे लाबोआखै नङा थांसैनो जोंना आजा जों थांसै दे आजा दै देनां फैफिनगोन ओंखायनो बुबाय थादो आरो थांनो ओंखारनायखाय थालां जानो लुगैदोंमोन आजाया ओमफ्राय जोङो दा थांसिगोन आरोना दे आजा दे थांजानो बादै नै बुनोसै ओइ राजा गाबोन फैफिनगोन आन्टिया शुटिं खालामदे होमबालाय हेगार हरा ओइथिं थाहैनोसै हेगार हरा जि सिख्लाफोर जोंहा सिख्लाफोर फैबा थांजानो बाखायो इदिनो मानो जों थांनाङा गोसाखौ आन्टिखौनो शुटिं खालामखालि फैखागोन आन्टिया शुटिं खालामबा दै बेलाय नोंखौ भिडिअ लादो मालाय नोंखौबो हगारगोन ना नोंखौ हगारो मालाय हानसामथार किउट आजा बाय बाय आजा बाय बाय टाटा लादो दे टाटा दा फैफिनगोन नो होमबा मबाइल दोनना फैगोन ना जों मबाइलखौ दोननानै फैनो दै फैलाय मारै हेगार हरला थायो आइनिफ्राय हेगार हरलानो मा खालामबालाय जोंखौ लाखिबा थानलाखागोन नों बालायनाय
आखाया सागोन आथिङा सागोन नोंनासो सागोन नोंनासो हामालै नायबाय फैफिनगोन आं मायाव थांनो इनो गारियाव सौग्रासिगोन ना फैफिनगोन सुटिंखालि फैगोन मादैयाबो टिउ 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 नों आं खोनानो हागोन ना आयु आं नारजानो हामारोथ' बोलो गोराथार थाङा होमबा आं गारियाव गाखोना थांसै दे थ' होमबा आन्टिया इ खर' गिदिङो मालाय आन्टिया माबासो आजा बिजि सुग्रासो डाक्टरसो नार्ससो आन्टिया बिजि सुग्रासो मेडिकेलाव आन्टिया आंखौ नोंखौ इदि डिस्टार्ब खालामबाय थाबा ओरै ब्रेस नागोन आन्टिया थुजानाव नोङो थुजाना बाय बाय टाटा दे टाटा देगा रथारनो बादों फ्रि नुजोब्बाय आख' देगा रलानो नै फैफिनबाय दं नों गोसोथोबाय गोसो दे लाभ खालामदो नामा लाभ खालामो मालाय इयो राजाया देगा रला नै आलासिखौ नोंनो गुफुर सासे लाबोना होगोन ना नोंजों समायनाय गुफुर सासे दे नांगोन नाङा लाजिलायबाय लाभ खालामबाय माने ओंखायनो एगारहरला लाभ खालामबाय फै होमबा जोंहानाव फै नोंना आन्टि भाइग'आ मोनाहैथारगोन गोजानथारिनिया दङ बिजि बिजि थुनांगौ थुनांगौ इ आन्टिया बिजि सुग्रासो मेडिकेलाव बिजि सुग्रासो मोनाबाय ओंखायनो इ आगैखौ मोनाहैजानो गिबाय आं आजा आन्टिया मेडिकेलाव बिजि सुग्रासो सिख्लाफोर लाभ खालामबाय लेबा लायफै था नों लाखि होनबाय इखो थांसै नों लाखिखो बेखौनो माबाय हेगारहरलानो लामारबाय सासे थांनोसो मोननाय नंला नामा जोंलाय मा जाबावगोन मोनायसै आगै भाइग'खौ जि मोना जानो गिखाबाय आं नोंहासो मोनाहैगोन हरदो मुलि नायनो नों मुलियाव बिजि नायनो आं देखायनो हले फुनानै हले बिजि देखायनो बाय बाय बुंबाय थादो दै थादो आं मोसौनि एम्फौ गोजा लामायाबो बारा मोजां नङा दिनैनि भिडिअआ एसेयावनो फोजोबनाय जाबाय स' नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायना मोजां मोनबायबा लाइक शेयार साबस्क्राइब आरो कमेन्ट हरनो दाबाव लोगोसे बेल आइकनखौ थुनो दाबाव बाय नेक्स्ट भिडिअ लोगो मोनगोन गाइस मान टाटा जीत अब चाहे जिंदगी